खुलुमबाय वेलकाम टू बड एक्सपीरियंस गिबियावनो बयखौबो आंनि बे इउटिउब चेनेलाव बरायग्रोनानै लानाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ होननानै होमब्ला जोंहा दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों जोंहा बे भिडिअआव 2019 नि जा DHS प्रिभियास इयारनि कुइसन बेखौ सावरायनाय जागोन आरो जाय बिथांमोना 2020 नि प्रिभियास इयारनि कुइसनखौ नायाखै नोंथांमोना चेनेलाव थांनानै नायनानै लानो हागोन होमब्ला फैदो जागायनोसै जोंहा होमबा नोंथांमोना नुखादों बेखौ जोंहा लयार डिभिजन एसिस्टेन्ट कम्पिउटार फिल्ड एन्ड एभेलुएसन वर्कारनि जा 2019 नि कुइसन पेपारमोन बेनोमोन ओमफ्राय जोंहा नाम्बार 1 कुइसनाव दङ जोंहा हु वाज द फाउन्डार अफ मौर्य डायनेस्टि मौर्य फोलेरनि गायसनगिरिया सोरमोन होननानै सोंदोंमोन होमब्ला नोंथांमोना अपसनफोरखौ नायदो फारि फारियै आरो बिनि फिननाया जागोन जोंहा अपसननि गेजेराव चंद्रगुप्त मौर्य होमबा अपसन सियाव दङ जोंहा चंद्रगुप्त मौर्य नेक्स्ट कुइसनाव फै which king of the Gupta dynasty was also known as विक्रमादित्य गुप्ता फोलेरनि सोर राजाखौ विक्रमादित्य होननानैबो मोनथिनाय जायो होननानै सोंदों होमबा नोंथांमोना अपसनफोरखौ नायदो मोजाङै नायदो अपसनफोरखौ आरो बिनि थार्ड फिननाया जागोन जोंहा चंद्रगुप्त 2 अपसन सी नेक्स्ट कुइसन which of the following Muslim leader is invaded India 17 times गाहायनि सोर मुस्लिम लिडारा भारतखौ 17 खेब गाग्लोबदोंमोन होननानै सोंदों होमब्ला नोंथांमोना बेखौथ' निश्चय मिथिखागौ बिनि फिननाया सोर 17 खेब जोंहा सोर गाग्लोबदोंमोन भारतखौ नाथाय बिथाङा जेनदोंमोन खनले ओमफ्राय बिनि जा अपसन बेखौ नायदो नोंथांमोना बिनि फिननाया जागोन जोंहा महमुद अफ गजनी अपसन ए बिनि थार्ड फिननाय नेक्स्ट कुइसन which Mughal emperor is considered responsible for the downfall of the Mughal Empire सोर मुगल राजाखौ मुगल रायजो गोग्लैनायनि बिबानगिरि होननानै सानना लानाय जायो होमब्ला सोरमोन बे राजाया जायनि थाखाय मुगल रायजोआ लासै गोग्लैबोदोंमोन होमब्ला नोंथाङा अपसनफोरखौ नायदो आरो बिनि फिननाया जागोन जोंहा अपसन डी औरंगजेब नेक्स्ट कुइसन फै जोंहा which is the biggest planet of our solar system सानखरांनि देरसिन ग्रहनि मुङा मा होननानै सोंदों नोंथांमोना अपसनफोरखौ नायदो आरो बिनि थार्ड फिननाया जागोन जोंहा सानखरांनि बयनिख्रुइ देरसिन ग्रहनि मुङानो जादों जोंहा जुपिटार इनिफ्राय नेक्स्ट कुइसन एरिया वाइज which of the following is the largest country of the world एरिया बायदियै गाहायनि बबेया बुहुमनि देरसिन हादर होननानै सोंदों होमबा बेखौबो नोंथांमोना मिथिखागौ बुहुमनि गिदिरसिन हादरा बबे अपसनफोरखौ नायदो आरो बिनि फिननाया जागोन जोंहा अपसन डी रासिया नेक्स्ट कुइसनाव फै Atacama desert is in which of the following countries Atacama बालाहामाया गाहायनि बबे हादरनि सिङाव गोलैयो होननानै सोंदों नोंथांमोना अपसनफोरखौ नायदो मोजाङै आरो बिनि थार्ड फिननाया जागोन जोंहा चिली अपसन बी नेक्स्ट कुइसनाव फै बिनिफ्राय व्हाट इज द कैपिटल अफ लेबानननि राजथावनिया मा होननानै सोंदों होमब्ला नोंथांमोना अपसनफोरखौ नायदो आरो बिनि थार्ड फिननाया जागोन जोंहा अपसन सी बेरुट इनिफ्राय नेक्स्ट कुइसन which of the following is also known as sugar bowl of the world गाहायनि बबेखौ sugar bowl of the world होननानैबो मोनथिनाय जायो होननानै सोंदों नोंथांमोना अपसनफोरखौ नायदो आरो बिनि फिननाया जोंहा मा जागोन बिनि फिननाया जागोन जोंहा किउबा इनिफ्राय नेक्स्ट कुइसनाव फै दा पानामा केनेल कानेक्ट्स एटलान्टिक अशियान विथ पानामा केनेलआ एटलान्टिक लैथोखौ गाहायनि बबे लैथोजों जरायहोयो होमब्ला नोंथांमोना अपसनफोरखौ नायदो बबे लैथो बे जाय एटलान्टिक लैथोखौ जरायहोयो होमब्ला अपसनफोरखौ नायदो नोंथांमोना बिनि फिननाया जागोन जोंहा पेसिफिक अशियान मा होनदों बेयाव पानामा केनेलआ पेसिफिक अशियान आरो एटलान्टिक अशियानखौ मा जरायहोयो नेक्स्ट कुइसनाव फै दा पाक स्ट्रेट सेपारेट्स इन्डिया फ्रम पाक स्ट्रेटआ भारतखौ गाहायनि बबेजों जुदा खालामो होननानै सोंदों होमब्ला नोंथांमोना अपसनफोरखौ नायदो बबेजों जुदा खालामो भारतखौ नोंथांमोना अपसनफोरखौ नायदो आरो बिनि फिननाया जागोन जोंहा श्रीलंका नेक्स्ट कुइसन
Who first discovered the sea road from Europe to India? सोर गिबिसिन इउरप आरो भारतनि सी रडखौ नागिरना दिहुनजेनदोंमोन होननानै सोंदों। होमब्ला सोरमोन बियो? अप्शनफोरखौ नायदो नोंथांमोना। बियो जोंहा जादों भास्को दा गामा। भास्को दा गामामोन बियो। नेक्स्ट कुइसन। In which India state is Aligarh city situated? आलिगड़ सहरा भारतनि बबे रायजोआव दङ होननानै सोंदोंमोन। होमबा नोंथांमोना अप्शनफोरखौ नायदो। आरो आलिगड़ सिटिया जोंहा बहा दङ? बियो दङ जोंहा उत्तर प्रदेशआव दङ। अप्शन सिआव। नेक्स्ट कुइसन 14 आव जोंहा Where is the famous जगन्नाथ टेम्पल situated? मुंदांखा जगन्नाथ मन्दिरा बहा दङ होननानै सोंदोंमोन। होमब्ला नोंथांमोना अप्शनफोरखौ नायदो। आरो बिनि फिननायखौथ' नोंथांमोना मिथिखागौ। बियो दङ जोंहा पुरियाव दं। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन। Where is the Periyar National Park located? पेरियार नेशनेल पार्कआ बहा दं होननानै सोंदों। होमब्ला नोंथांमोना अप्शनफोरखौ नायलायदो। आरो अप्शननि गेजेराव बिनि थार फिननाया जागोन जोंहा केरेला। बियो केरेलायाव दङ दै। बिनि फिननाया जागोन जोंहा केरेला। नेक्स्ट कुइसनाव फै। Who wrote the book Comedy of Errors? Comedy of Errors नि लिरगिरिया सोर? होमब्ला नोंथांमोना अप्शनफोरखौ नायदो। अप्शननि गेजेराव बिनि थार फिननाया जागोन जोंहा अप्शन सि विलियम शेक्सपियार। बिनि फिननाया विलियम शेक्सपियार। नेक्स्ट कुइसनाव फै। Which is the largest gland of our body? देहानि देरसिन गान्थिया मा होननानै सोंदों। होमब्ला बिनि फिननायखौ नोंथांमोना मिथिखागौ। अप्शनफोराव नायदो। आरो बिनि थार फिननाया जागोन जोंहा अप्शन बि लिभार। लिभारा देहानि देरसिन गान्थि। नेक्स्ट कुइसन। Which of the following causes malaria? गाहायनि बबेया मेलेरिया जानायनि जाहोन? होमब्ला नोंथांमोना अप्शनफोरखौ नायदो। आरो बिनि फिननाया जोंहा मा जागोन? बिनि फिननाया जागोन जोंहा अप्शन ए प्लाज्मडियाम। प्लाज्मडियामनि थाखाय जायो जोंहा। बिनिफ्राय नाय। Where is the headquarters of the United Nations situated? इउनाइटेड नेशननि गाहाय थावनिया बहा होननानै सोंदों। नोंथांमोना अप्शनफोरखौ नायदो। आरो बिनि गाहाय थावनिया जोंहा माहा दङ? बिनि फिननाया जागोन जोंहा निउयर्क। निउयर्कआव दङ इउएननि गाहाय थावनिया। बिनिफ्राय नेक्स्ट कुइसन। Which day is observed as Doctors Day in India? डक्टर्स डे सानखौ माब्ला फालिनाय जायो जोंनि इन्डियायाव? होमब्ला नोंथांमोना अप्शनफोरखौ नायदो। आरो बिनि फिननाया जागोन जोंहा अप्शन बि 1 जुलाइ। जोंहा 1 जुलाइखौ डक्टर्स डे हिसाबै फालिनाय जायो। होमब्ला बेखिनियानोमोन जा 2019 आव फैनायमोन बे 2019 नि कुइसन। आरो जोंहा जेनेरेल एवारनेसनिफ्राय बेखिनि 20 कुइसनानो फैदोंमोन। बिनि उनाव जोंहा इंलिशनि पार्ट दङ। बेखौ जोङो नेक्स्ट भिडिअ'आव लाबोनाय जागोन। होमब्ला दिनै बेखिनिखौनो सावरायनानै बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।